जाना थादोंना हारसिंनो रेकर्डिं जानानै 1 घन्टानिबो बारा जानानै फुरा चार्जआनो जोबना थादों ओमफ्राय दासो पावार बेंकआव एसे चार्ज होनानै दाबो बांद्राय चार्ज गैया 15%ल' दं ओमफ्राय दा थांगासिनो जोङो दा पेपसुआव थांगोन आरो पेपसु कुसिगावनिफ्राय जों दा फैबाय कुसिगावनिफ्राय फैनानै ओरैनो लामाया नै बिदि आरो एसे गाज्रि नायलांबाय थादो जोबजासे मा नुयो पेपसुआव दस्राफोरनि भिडिअ'थ' नुगाजोब्बायानो थेवब्लाबो बेरायनो फैनाय आरो दिनैजाय लामाया बिदि फुरा हाग्राबारि आरो ओमफ्राय लामा सामा मैदेर माबा माबि नुयो होन्दों ओमफ्राय नुगोना नुवा नायलांसै दा नुयोबा देखायनो नाजागोन आरो फुरा हाग्राबारि गिलुबालु मोनखायो जोंनि उनाव सानै साथामसो फैगासिनो जोंना फैदों आरो ओमफ्राय हाग्राबारि गेजेर बायसान्स लामाफोराव माबाफोर जायोबा बे दा गिलुबालु लामाया गामिनि मानसिफोर बन लाबोनायबो बन लाबोबाय दे आं दा बेयाव खेवलायबाय थाब्ला एसे चार्ज होनानै लानोसै चार्ज होनानै ओमफ्राय ओरैजाय दा ओरै सहैनाय जायगायाव देखायनांगोन ना बेखायनो चार्ज होनानै लानोसै ओमफ्राय डाइरेक्ट लोगो मोनहैगोन आरो बे जाबाय गेट टिकेट लायो ओमफ्राय गंनैजों बेसेबां लाखो 150 गंनैजों 150 बाइकआव कारफोरनिखौ मिथिया जेबो सोङासै थेवब्लाबो जि गोजान मावनायखौ टिकेट लासो लानानै आरो लामाया रिउ नुहुरखायो हाग्राबारि गायहरू सार गारिखौ फ्रा वेलकाम टू पेपसु दा पिकनिक सफैबाय जायगाया नै बेसेबांबा 1 घन्टा सालायनांगोन लामा गाज्रिखौ 1 घन्टा सालायनायनि उनाव बेखिनि भिउखौ मोनो बेसेबांखिनि सिनारि जायगाखौ नुनो मोनगोन आरो लामाया एकदम फाक्का गैया अन्थाइ खराबो सालायनो हाया जों आरो जाय पिकनिक जागासिनो ओरै बास थास लांलायनाय नंलायो जोंबो एसे दावखोनानै नायनोसै मा नुयो बुरिया पिकनिक जादोंलै नै बयबो गोगोम मानसि फैया बायदि नुयो ओमफ्राय आरो मानसि फैदों माथो गारि मोसालायगासिनोलै जों गारिखौ बैयाव गारबोबाय ओमफ्राय दा थाबायनानै ओरैनो बेरायलाबायनानै नायनोसै आरो ओरैनो मोसालायगासिनो ज' ओमफ्राय ओरै थाबायनानै थांसै एसे ओइ खर'थिं एसे बेरायलाबायनोसै आच्छा बे जायगासिम फैनो फुरा लामायाव बिराद खस्थ' मोनगोन आरो 1 घन्टासो लामा गाज्रियानो आरो कुसिगावनिफ्राय फैनानै आरो ससे बारबोनानै बेनिफ्राय लामाया नै बिदि अन्थाइबारि गोजासेनो ओमफ्राय फैनानै ओरैबायदि मोजां मोनो ना जायगाखौ फुरा नायोबा आरो फटक थिखोनो बायदि ओमफ्राय खिन्थु आङो सरलपाराजों बेजों कम्पेयार खालामोबा सरलपाराखौ एसे साबसिन बायदि मोनदों आरो नायनानै आरो आंनि आन्दाजाव आरो आंनियाव आरो नोंथांमोना माबायदि बुंदो फैनानै नायोबा आरो सोरबाफोर फैनोबा फै ओमफ्राय बिराद मोजां आरो जायगाया गुवार गिदिंनानै नायोबा जों हरै थांजोबबावाखै ओरैनो फैनानै नायफैनो हागोन आरो एसे इन्जय खालामनो लामा गेजेराव फैबा एसे उसुबिदा मोनगोन अन्थाइबारि खाख्राव खुख्राव नालाय गारि सालायनो खराबो हाया माबो हाया माला सहैगोन मोनलायलायो गोगोमलै रंजानाया ओइनो भुटान हाजो 1 घन्टा लामा गारि सालायनानै बायदि एकदम अबस्थायानो गैया नै
नोंथांमोनहा बे अन्थाइयाव लामा गेजेर मोनोबा एकदम बानाय मोनगोन आरो माला मोनगोननो ओमफ्राय जेला सौफैगोन ना जायगायाव होमबा बिराद मोजां मोनगोन आरो बे जायगासिम सौफैयोबा जेला हाग्रा गारि गेजेराव मोनगोन माला मोनगोन बानाय मोनगोन आरो अन्थाइ खाराव खुथाव खराबो सालायजाया माबो सालायजायानो गारिफोरखौ आरो ओमफ्राय जेला सौफैयो हेला बिराद मोजां मोनगोन थाबाय थाथावनो मैदेर खि गोगो मानसि फैयोलै रंजा लोगोफोर बयबो इन्जय खालामफै खिन्थु बेयाव आरामसे रंजा बाजा खिन्थु जोंबो मोजां लोगोफोरजों मिलायलायदों आरो फुरा इन्जय खालामलायो बयबो मिलायलायो दा बर'जों बर' बयबो रावखौबो गाज्रि मोनाखै बयबो आं मानसिफोरजों सोरबा थांनानै रायलायदों खिन्थु भिडिअ खेबाखै आरो मोजां मोनो खिन्थु रायलायनानै इन्जय खालाम गोसोबायदि मोजांनो ओरै दं भुटान ओरैजाय नै बेबायदि नुनो मोनगोन जायगाखौ ओरैजाय दिस इज मुन अखाफोर ओइजाय इन्जय खालामगासिनो माखासे ओरैबो इन्जय खालामदों ओरैजाय माखासे दंफांफ्रा बायनानै दंलाबायजोबो लोगोफोर इन्जय खालामफै आरामसे लिमिट क्रस ओमफ्राय लामाखौ खिन्थु फैनानै गाज्रि मोननो हागौ लामाया जेला सौफैगोन हेला जायगासिम सौफैगोन हेला ओरैबायदि मोजां मोनगोन ना दा बुंसै खिन्थु लामा गेजेराव मोनोबा माला सौफैगोन माला मागोन बानाय बायदि मोनगोन दिनैनिफ्राय आं फैला मोनलाबायगोन आरो दिनैनिफ्राय आं फैला मोनगोन आरो ओरैबायदि ना जायगाया मोजां खिन्थु कम्पेयार खालामनो सानोबा सरलपारा एन्ड मोनाबिलि फेबसुनिफ्राय सरलपाराखौ साबसिन मोनगोन बिनिफ्राय आरो सरलपारानिफ्राय बिनिफ्राय नायोबा मोनाबिलिखौ साबसिन मोनगोन आरो बोरैबाबा लामानि बेलायाव नायोबा लामाया ओरैबायदि गाज्रि ना बेखौ मोजां मोनाखै जाहाथे साननानै नायोबा लामाखौ मोजां खालामना होगोन जिखुनु भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे जोंबो एसे इन्जय खालामबाय माखासे सोरजोंबा जोङो रायलायलायबाय इन्जय खालामबाय बिराद मोजां मोनो ओरैबायदि लोगो बर'जों बर' मोनथिबाय मिलायलायो रायलायलायो माबा मोनसे बुस्थु नांथ'गौबा बिथ'बा मोनो गाज्रि नङा ओरैबायदि मोजां खिन्थु गोरोबलायनांगौ आरो बुजिलायनांगौ बेल' आरो दा मोनाबाय नै टाइमा जाबायानो 4:30 जानोसै 4:30 ओरैजाय बासआ गंनै थांबाय जोंबो एसे इन्जय खालामनानै थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम भिडिअखौ आंनि चेनेलावथ' भिउसआनो फैखाया बांद्राय ओरैबायदि भिउस फैयाना मोनसे भिडिअ 100आनो फैया खुनु रोखोम फैयोबा मास मोनसेयाव फैयो माबाया जायगाखौ नायोबा बेखिनियानो फुरा ओरैजाय आरोना फुरा हा ओरैबायदि जायगाखौ मोजां नायोबा खिन्थु जायगायाव एसे मोजाङानो आरो बांद्राय गाज्रि नङा आरो खिन्थु इन्जय खालामनो हायो हाग्राबारि ओमफ्राय फैनाय टाइमाव बिराद खस्थ' मोनगोन आरो फैनाय टाइमाव फुरा खस्थ' मोनगोन लामाया ओरैबायदि हाद्रि खुयो आरो माखासे फाखा नङा लामाया हाग्राबारि गेजेर फैनांगौ 1 घन्टा लायो खमावबो 1 घन्टा जिखुनु भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो माबायदि मोनदों हानाय मानिखौ शेयार खालामदो आरो फेबसु पिकनिक स्पट सार्च खालामनानै फैनो हागोन नेटआव खिन्थु अबेबा ससेनिफ्राय टावार नाङा ओरैबायदि मा होनोमोनलाय अफलाइन नेट फैनांगोन अफलाइन ससेनिफ्राय टावारानो नाङा जों दा थानाय जायगायाव टावार नाङाखै हा ओरैबायदि गारिया नैबाव माने दैजों फैनो नै गारि फैगासिनो ना बेखिनियाव फैनो हागोन आरो बेबायदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो माबायदि मोनदों इन्जय खालामनो हागोन आरो एसे गावबागाव आन्था थोजासे हा इन्जय खालामनो ओरै गारिया माबायदि फैनांगौ गारि दैसाजों अभी फर्स्ट बसने वाला हो अभी हम लोग पार्टी शुरू हो गया अभी कर में जाना है अभी बहुत जंगल से जाएगा इधर है बस बहुत लड़के लोग डांस कर रहे हैं उधर हम लोग अभी जाएगा इधर alone and loved, that's how I feel. I dream